अलंबार प्रडाक्शननि बेनाराव जिनाहारि गोदानै आबुं बर' सावथुननि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायबाय। साला सिंखाव गाब्रा गेसेव गोसोनि मानसिया आफा इसोरनि नामखौ लानो नाङा हाबनांगोन। आं सासे महापापिखौ अनसायनानै लाबाय। नों थारैनो सती जयमती, नों थारैनो सासे मोदायजो, आंखौ सावो जोंथि सावो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा प्रडिउसार एक्टर फेस्ला फावगिरि प्रवीण गयारीनि सुजुनानै लिरनाय जिनाहारि सावथुननि शुटिंखौ दिनै कामरुप जिल्लानि रङिया दलाइ गामियाव बेखेवो। बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो दलाइ गामिनि समाज सिबियारि दरिदर बरुवा। प्रवीण गयारीनि प्रडिउस खालामनाय आरो दिथा होनायाव नायस्रां गयारीया केमेरा खेबनायाव अलंबार गयारी, हिरामणि बर' आरो प्रवीण गयारीजों लोगोसे गुबुन गुबुन गोदान गोजाम महरगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आरो शुटिंनि थावनिखौ रङिया तामुलपुर ओनसोलाव लानाय जागोन आरो नोंथांमोना फैगौ सेप्तेम्बर दानाव जिनाहारि आबुं सावथुनखौ नुनो मोनगोन। लोगोसे रायजो राजानि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों प्रवीण गयारीया। आरो दिनैनि शुटिं बेखेवनाय समाव बाहागो लाफादों तामुलपुर जिल्ला BCAA नि जाखांफुनाय प्रडिउसार लोखिश्री स्वर्गियारी आरो सालबारि जिल्ला BCAA नि आफादगिरि बिजु बसुमतारी बिथांमोनहा। बुंनायाथ' बेनो जोंनि दिनै जागायनायनि सावथुननि मुङा जाबाय जिनाहारि आरो प्रडाक्शननि मुङा जाबाय अलंबार प्रडाक्शन। आरो बे सावथुनखौ नायनानै रायजोफोरा मोजां मोनगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय। जोङो थाबैनो दिहुननो थाखाय नाजादों आरो नाजागोन आरो हागोनबो जोंनि मिजिंथिनाय। बे सावथुनखौ जोंनिनो आंनिनो अलंबार प्रडाक्शन बेनारनिफ्राय। फावखुंगुराथ' आंबो थाबाय जा अलंबार गयारी, ओमफ्राय एक्ट्रेस हिसाबै जोंहा हिरामणि थाबाय आरो गोबां दंबावो। बर' समाजनि गोहोमाव बेनो जोंनि बर' समाजावबो आरो बर' समाजावल' नङा, माने जिनाहारि आं मुं दोननाया जाबाय बेनो जिनाहारि खालामनायजों लोगोसे जिनाहारि खालामग्राखौबो एक्सुवेलि खायसे खायसे मानसिफ्रा मुगैयो। बुंनो थाङोब्ला जिनाहारि खालामजाग्राखौ मुगैनाङा, जिनाहारि खालामगोन जाग्राया बेहा जेबोआनो दाय गैया, बेखौ मानसिफोरा बानसावनो नागिरो, सोंखारियो, बेयो गोरोन्थि। बे बिथिंखौ लानानै आङो बे जोंनि जिनाहारि सावथुनखौ सुजुनाय जादों। आरो लकेसना जोंहा नैबे बिथां अजय बर'नियावनो जोङो मैयानिफ्राय थाजेनबाय। बिथाङा गावनि दस्रानो होनो गोनां भारा न'खौनो जोंनो थानो होबाय, खाबु होबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बिथांनि न'आवनो, बिथांनि गामियावनो थानानै जोङो शुटिंखौ लागासिनो थागोन। ओमफ्राय आरो नै जोबथारनायाव जोंहा दलाइ गामिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननि दैदेननायावबो आं फैबाय, बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। आरो बिथांमोननि गामियावबो शट लानो थाखाय जोङो थियारि जानानै ससे बुंनि। साला सिंखाव गाब्रा गेसेव गोसोनि मानसिया आफा इसोरनि नामखौ लानो नाङा हाबनांगोन। जोंथि आं नोंखौ एसेबां बुबाय, एसेबां रायबाय, थेवबो नोङो जेबो दुखु मोनाखै। आं सासे महापापिखौ अनसायनानै लाबाय। नों थारैनो सती जयमती, नों थारैनो सासे मोदायजो, आंखौ सावो जोंथि सावो। गिबियावनो दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ आंनि आखाइजों मावफुंनायनि जा खाबु होदों, बेनि थाखाय बे बिथां डाइरेक्टर लोगोसे स्क्रिप्ट राइटार प्रवीण गयारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। बिथाङा दिनैनि बे खामानि जा हाबाफारि बेखौ आंखौ मावफुंहोनायनि थाखाय। दा बिथाङा जाबायदि बे दिनैनि जा गोदान सावथुन
जिनाहारि बे जिनाहारिखौ लिरनायनि गेजेरजों लोगोसे डाइरेक्सन होनानै जा मोनसे सम्पूर्ण माने मोनसे फुल फ्लेजेड सावथुन हिसाबै महर होनो जा आखायाव लादों बे खामानिया जाहाथे जाफुंसार जायो लोगोसे बिथांनि बे सावथुना जिनाहारि सावथुना गासैबो बर' माहारिनि लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफ्रा नाजावना लायो बेखौ हास्थायो दा सावथुन सोमोन्दै जों बयबो जों सावथुनखौ नायो एन्जय खालामो एन्टारटेनमेन्ट खालामो नाथाय बे मोनसे एन्टारटेनमेन्ट खालामनायल' मोनसे मेडिया नङा बे मोनसे आर्टिस्टिक मोनसे गुन गोनां खामानि फिल्म प्रडाक्शना सावथुन जा प्रडाक्शन बा फिल्म दिहुननायनि जा खामानि बे फिल्मा जोंनि कला कुशलनि लोगोसे डाइरेक्टरनि जा क्रिएटिभिटी अर्थात सोरजिलु जा गोहो बे गोहोखौ बेरखांहोनायाव मोनसे गोहोम खोख्लैयो मोजां मदद होयो